खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिसा हिन्जाव जोनोम होनायनि थाखायनो बिहाव बिखुनजोनि नखरनिया इनाय बुथारदों बिहामजोखौ बे जाथाया करिमगन्ज जिल्लायाव जादों करिमगन्ज जिल्लानि भैरबनगर ओनसोलाव सुमना बेगम मुंनि आइजोआ फिसा हिन्जाव जोनोम होनायनि थाखायनो फिसाय शाकिल आहमेद आरो नखरनिया लोगो नांनानै एसिड दौनानै होदों एसिड लोंहोनाय जाथाय जानायनि उनाव फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायाखै सुमना बेगमखौ फिसा हिन्जाव जोनोम होनायनि थाखायनो सुमना बेगमखौ बुग्लिनानै एसिड दौनानै होनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बे जाथायखौ लानानै सुमना बेगमनि नखरनियाबो बिथांजोनि फिसाय आरो बिहाव बिखुनजोनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय बाक्सानि खख्लाबारियाव पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों रां जाख्ल'नायनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय बाक्सानि खख्लाबारि बियाबाव पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों रां जाख्ल'नायखौ लानानै रायजो राजाफ्रा अजद होबोदोंमोन बेनि उनावनो जालाखोन्दो जौगालु बेंखन मावखुलियाव सावराय मेल जिरायदों जेराव बिडिअ जिपिसि जिआरएस ओनसोलनि एमसिएलए आरो मुलाम्फायारिफोरा बाहागो लादोंमोन बे सावरायमेलाव सावरायलायनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों न' होनायनि मुङाव मुलाम्फायारिफोरनिफ्राय 800 राङै लानाय जादोंमोन बे दायावनो सिलबारि भिसिडिसिनि मासिगिरि गौतम दास जिआरएस धनजित पाटगिरि आरो सोद्रोमा खनेन्द्र कलितानि बेरेखायै जालाखोन्दो जौगालु बेंखन मावख'गिरि दैमालु बसुमतारिया जाला पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होननानै फोरमायथिदों जाला ब्लकनि बिडिअआ रायजोआव फिन मुगैथाव जाथाय सासे आर्मि जवाना गावसोरजोंनो मावफाग्रानि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामदों बे मुगैथाव जाथाया गुवाहाटीनि बशिष्ठआव थानाय आर्मिनि बेरेगाव जादों दुथांनि मुङा प्रिन्स पान्डे जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला दुथां प्रिन्स पान्डेया गावसोरजोंनो ज' मावफानाय हाविलदारनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामदों न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानैनो हाविलदारनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामदों दुथाङा जाथायखौ लानानै पक्स' एक्टनि सिङाव दुथां प्रिन्स पान्डेनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय अमानि बेरामा जेरावबो जेरैथिंबो गोसारनायनि उनावबो नोंथाङा अमा बेदर जायो नामा अमानि देहायाव आफ्रिकान स्वाइन फिभार मोननायनि उनाव दा जापानिस एन्सेफेलाइटिस भाइरास मोननो हादों उदालगुरि जिल्लायाव 80% अमानि देहायावनो थाम्फैनि बेराम जापानिस एन्सेफेलाइटिस भाइरासखौ मोननो हादों भेटेनारि डिपार्टमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला अमानि देहाखौ आनजाद नायनो थाखाय उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानैजि अमानिफ्राय मोननैजि सेम्पोल बुथुमनाय जादोंमोन जायखौ गुवाहाटीनि NER-DDR आव आनजाद नायनो थाखाय दैथायहरनाय जादोंमोन आनजाद नायनायनि उनाव मानैजि अमानि मादाव माजिद' अमानि देहायावनो जापानिस एन्सेफेलाइटिस भाइरासखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों भेटेनारि डिपार्टमेन्टआ दा भेटेनारि डिपार्टमेन्टआ बेनि सोमोन्दै सावस्रि बिफाननोबो मिथिहोबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे अमानाव जानाय बेरामा जाहाथे सुबुंनावबो बारदेरा बेखौ लानानै थांनाय मे दाननिफ्रायनो अमा फिसिग्राफोरखौ सांग्रांथिबो होनाय जाखादोंमोन जेरै अमा दोननाय जायगाया सुबुं थानायनिफ्राय खमैबो 500 मिटारसो जानथायाव थानो नांगौ सुबुङा उन्दुनायाव मुस्रि खोंथानो नांगौ लोगोसे अमा दोननायावबो मुसारि खोंनानै दोननो नांगौ जाहाथे अमानाव अरनाय थाम्फैया सुबुंनि देहायाव अरफैया बेनि अनगायैबो आखाइ गोलाव गस्ला गाननानै थानांगौ बेबायदिनो सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लायाव दासिम थाम्फैनि बेराम जापानिस एन्सेफेलाइटिसजों 2 सुबुंनि जिउ खहा जाबाय उदालगुरि जिल्लानि अनगायैबो तिनसुकिया जिल्लायावबो अमानाव गोसारनाय आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लादों तिनसुकियानि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना तिनसुकियानि जायफोर ओनसोलाव आफ्रिकान स्वाइन फिभार मोननायनि एपिसेन्टार बेनि सोरगिदिं 10 किल'मिटार जानथायसिमनि सिङाव गोथां अमा बेदर आरो अमाजों बानायनाय जायखिजायाखौनो फाननो मोना आरो बायनोबो मोना बेनि अनगायैबो तिनसुकिया जिल्लानिफ्राय बाहेरायाव गोथां अमा एबा अमा बेदर जायखिजायाखौ गुबुन जिल्लायाव दैथायहरनो मोना आरो गुबुन जिल्लानिफ्रायबो तिनसुकिया जिल्लायाव सोनो मोना पुलिसनि कास्टडियावनो थानानै आनजाद होनो थाखाय गलाघाट जिल्लानि लकेल कर्टआ बर्साश्री बुरागहाइखौ गनायथि होबाय मख'नो गोनांदि जरहाट जिल्लानि टियकनि 19 बोसोर बैसोनि बर्साश्री बुरागहाइ बिथाङा आल्फाखौ मदद होनानै फेसबुकआव मोनसे पस्ट होदोंमोन जायनि थाखाय बिथाङा थांनाय मे दाननिफ्रायनो जोबथेसालियाव जोबथेजानानै दंमोन बेराफारसेथिं बिथाङा जरहाट DCB कलेजनि BSc सेकेन्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन जायनाखि बिथाङा बे समाव जोबथेसालियाव दं बेनिखायनो बिथांखौ BSc सेकेन्ड सेमिस्टारनि आनजादखौ होहोनो थाखाय फरायसा आफादफोरजों लोगोसे बेरेखा दोलो आरो मेलेमजिबिफोरा दाबि दैखांदोंमोन
बिथांमोननि दाबि दैखांनाय लेखायैनो गलाघाटनि सेसन जाज कर्टआ पुलिसनि कास्टडियावनो थानानै आनजाद होनो थाखाय बरसास्रि बुरागहायखौ गनायथि होबाय। गोख्रों नोजोर लाखिनायनि गेजेरजोंनो बरसास्रि बुरागहाया जाहाथे आनजादखौ होनो हायो आरो आनजाद जोबखांनायनि उनावनो जाहाथे जोबथेसालियाव दोनफैफिनो बेनि सायाव खामानि मावनो थाखायबो गलाघाटनि सेसन जाज कर्टआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटखौ बिथोन होबाय। न बडलेण्ड नरेस्ट स्लगानजों गोमसारहोदों, नाथाय बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा गुबुन गुबुन आफादफोरा बे स्लगानखौ होआखै। बे खेबाव न बडलेण्ड नरेस्ट स्लगानखौ होदों बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराव देख्रेब नार्जारिजों दैदेनजानाय मोनसे सावराय मेलाव। बे सावराय मेला मैया चिरां जिल्लानि बिजनीनि फस्लाबारियाव जादोंमोन। बे जथुम्मायाव सिगांनि बडलेण्ड सोमावसारनायाव मैखोमै खामानि मावबोनाय गोजाम दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोदान दैदेनगिरिफोरा ज' जादों होननानै फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बसुमतारीया। लोगोसे सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावदों दि फैगौ आगस्ट दानाव जानो गोनां पार्लियामेन्ट सेसन जानाय समाव दिल्लीयाव थांनानै भारत सोरखार प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननो गोसोखां बिलाइ गथायहोगोन आरो दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै आलदा बडलेण्डनि थाखाय सुबुंखान्थिजों सोमावसारहैगोन। आरो बेनि थाखाय जुलाइ दाननि जोबथायाव बड' नेशनेल कनभेनर खुंनाय जागोन, जेराव आलादा बडलेण्ड सोरजिनायनि थाखाय मा लामाखौ लायोब्ला गाहाम जागोन बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादफोरा गावजों गाव गोरोन्थि बुजिलायालासे खौसेयै गसंनानै आलादा बडलेण्डनि थाखाय जाहाथे दाबि दैखाङो बेनि थाखायबो खावलायो सानसुमा खुंगुर बसुमतारीया। बेनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय मे दानाव जेब्ला भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा तामुलपुराव जानाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैदोंमोन, बिनि सिगांनो भारत सोरखारखौ लाफानानै बडलेण्ड दाबिनि सायाव पलिटिकेल लेभेलाव सावरायनाय जानांगौ होननानै प्रेसिडेन्टनो गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, जायनिफ्राय मोजां फिथाइ मोननो हादों होननानै फोरमायथिदों सानसुमा खुंगुर बसुमतारीया। जेराव बे गोसोखां बिलाइखौ प्रेसिडेन्टनि अएसडिआ इउनियन हम सेक्रेटारिनो हरनाय जाबाय होननानै सानसुमा खुंगुर बसुमतारीनिसिम लाइजाम हरदों, जायनि गेजेरजों बडलेण्डनि जेंनाखौ बिथांमोनहा सिरियासलि लागोनखौ आसा खालामनो हायो होननानै बुंथिदों सानसुमा खुंगुर बसुमतारीया। बे हाबाफारियाव बाहागो लादों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों दि बिथार गोरोबथा खालामनायनि उनाव गोरोबथा खालामगिरिफ्रा खुगाजों बुंदों मुसे आरो गोरोबथाखौ खालामदों मुसे। बिथार गोरोबथायाव बिथांमोनहा आसाम रायजोखौ बुखावालासे कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन अदेबानि जोबथा गोरोबथा होननानै लिरनानै गारबोदों, नाथाय खुगाजों बुङो बिटिआर गोरोबथानि उनाव बडलेण्ड मोननायनि लामाया गेवबाय। बेनि अनगायैबो बिस्वनाथ आरो सनितपुरखौ बिटिआरआव हाबगोन होननानै बुंथियो, नाथाय गोरोबथायाव लिरनानै लाबोआखै बिथांमोनहा। बेराफारसेथिं बिस्वनाथ आरो सनितपुरनि दरसेबो गामिफोरानो बिटिआरआव हाबनाय नङा, बेनि थाखाय आसामनि थागिबि रायजो राजाफ्रा गिनो नाङा होननानैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया उदाङैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथियो होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। मैयानि समाव गोरान बारहुंखा बारनायजों गंजिगु गामियाव फ्राय गासैबो थेर बेथेर सिलिंखार जादों। बे जाथाया शिबसागर जिल्लानि आमगुरियाव जादों। आमगुरि दिखौमुख ओनसोलाव बारनाय गिख्रंथाव बारहुंखाया फारसेनिफ्राय थेर बेथेर खालामलांजोबदों। अखा गैयालासे हरखाब बारनाय बारहुंखाया न' बां बुखारदों, न'नि थिं बुखारदों, माइ बाख्रि बुखारदों, जायनि थाखाय न'आव थानो थाखाय जायगा गैया आरो जानाय लोंनायनिबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेफोरनि अनगायैबो गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों, मोब्लिब खुन्थियाफोरा गुबुदों आरो गोबां बेबायदिनो थासारि सोमजिदों। 1 घन्टा बारहुंखा बारनायनि जाहोनाव बेबायदिनो मोन 19 गामिफोरनि फ्राय गासैबो नखरफोरानो सिलिंखार थेर बेथेर जाजोबदों। जाथायखौ लानानै जाथायजों भुगिनांनाय ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।